नायलाय लोगोफोर जोंहानि मादैया इमान गिदिर ना हमदों जिजों हमथाबाबो हमथाख'नो हालायलायाखै नालाय आइयै मागुर ना माबा ना खोमायो बामिबो हमबावबाय नै जि गिदिर गिदिर मादैया जोंहानि आदै मादै आरोना बिसोरो बेंगालराव थायो आदै मादै असे आरोना आंनि ओमफ्राय नै ओरैबायदि ना मोन्दों बिसोर माने सामफ्रामबो ना मोनखायो आरोना लायबानो मोनखायो नाखौबो जायगायानो नानिबो जेना मैगं थाइगंनिबो जेना ओरैबायदि मोजां आरोना लोगोफोर जोंनिफ्रायसो ओरैबायदि समायनासिन जायगाया जोंनियावसो बेफोरबायदि नाखौनो मोनबावा मैगंफोरखौबो बिदिखौनो मोननो थांला ओमफ्राय आदैमोननियाव नाबो जेना थास' आथिंनि दिंखियानि बिराद मोजां मोजां मैगंबो मोनो नाबो मोनो आरोना लोगोफोर नै दैयाबो जि गोथौ मादैयाबो जि सारबाय नै नानियाबो सारसोबाय ओमफ्राय नाखौबो मोनखागोन आरोना लोगोफोर खस्थ' खालामनायनि ओमफ्राय दायो नायलांबाय थादो ओमफ्राय आङो भिडिअखौ बिहरदों आरोना बिसिना नाया इमान साफा साफा गिदिर गिदिर ओमफ्राय जोंहा जि गोरलै गोरलैखौनो खनथुमो होननानै आङो भिडिअखौ एड खालामनानै होननानै बिहरबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय थादो आरोना मोजां मोनोब्ला जोंहाना मादैयाबो जा ना हमनो गोरोंखा नायलाय लोगोफोर दैयावनो माबायदि हमदों मादैया लागाव लोगोफोर दैयासो होख्लायबोबाय आरोना बोहैबोजोब्बाय साबसिनाबा जाला बे साबसिनाबा जाला आदैयाबो नायलाय जि खबाइजोंनो हखांलाबायथारबाय आंथ' हखावनानैसो जासिगोन खबाइजोंनो बिदि हखांलाबायबा मोनो होननाय खबाइयाव बिदि सोबानो मोनो होनदोरा ना खान्दाया हले नोगोद दंखायोलै दं ना सालाफ्रा बिराद मोनामसै थांबायसो Dinuman gitu dah. Homnw ada nama me? Lanjau. Lanjau. Ini suku tu bina sama apa? Bila? Ini bobot. Aduh. Tempat. Ayu are. Sokol lekay. Tempat. Tubul. Naik nak. Ini kamu tubul. Ron. Hehehe, dan. Gila. Kon gulung sih, nak kanda, kina kanda, deko mesti apa boleh. Kami sudah masuk. Happy. No, लोगोफोर जा बुरजा आरोना बाल्थिं गेजेर जानसेयानोमोन ओमफ्राय नै बाहायबो दङ खबाइसे आरोना ना बामि दं बाहाय दाय दिनसै जोमसै मागुरनि मागुर थामसा मोनदों नोङो बामिया एसे लांबाय आरो सोदों नै 1 2 3 स्टार्ट बामिया दासो फैदों लंलालखा बुआखैनो बामिया आयु दा बुखान ओइ बामिया गिदिरानो माब्रै माबसे बामिया सानलाय माब्रै थैबावाखै नालाय जा गिदिरखा माथाम मासे खालामनिया गावबा मोनिया सिङाव दं ना खान्देन जब्राखा दिनै ना दानिया जोंहानिखौ नायदो लोगोफोरनि 10 मिनिटावखा दहाय फुङावनो आइया गुरना लायलायबाय आरोना लोगोफोरनि
एसे माने जाथाव आरोना जोंहानाबो बारा फिसाद्रायबो नङा ओमफ्राय बिथिं नाखौ आलदा दोनदों आरोना मानो होनबा नाथुरखौ जोंहा जाथ'वाखै आरोना जोंहा रानिनो हरनो नागिरदों गुवाहाटियाव दाख्लैनिफ्रायनो फोराननो थिनहरनायखाय आइया माने फोरानबाय थादों आरोना नाथुरखौ दा माने जाथ'वासै रानियाबो जानो लुगैदों नामानो जोंहाखौ नुबाय थाबाय नालाय जानाय ओमफ्राय नै आं बिथिं जि सुनाय लाहार फाहार आरोना आंना दै नाजावगासिनो आङो दैया जा फिल्टार नालाय इथिं बाबाया खान्थाल बेगर जिरदों ओमफ्राय बिफाजों फिसाजोजों नै रुटि नागासिनो दङ ओमफ्राय बिफाया ओंख्रिबो संखांबाय आरोना माबा माबि दालि मा होनो रुटिजों जानो थाखाय दालि माबा होदोंबा आंबो नुवाखै आलु सयाबिन बिदि होनाय नुदों पटलबो होदों खोमा र' नायनि पटलबो होमारदों नै दायो जोंहा फुङाव बेखौनो जानोसै आरोना आंबो जि सुबाय थादों नालाय बोराया ओमफ्राय नै आथिं संगासिनो आरोना ओमफ्राय नै दायो एवनोसै लोगोफोर बेयाव हा नों नानो रोङा बाबायासो नादों इलाना दंखायो माथो नाङा दा आलदा लागोन र' बाबाया सावग्रोथों भिडिअ खालामफैलायदोंमोन आङो दाना बोराया एसे सावनानै गालांदो जाबाय ओमफ्राय आङो मोननै सावखांबायबो आरोना नै ओमफ्राय गावैया नादों नालाय ओमफ्राय आंखौ सावनो थिनबाय आरोना आंबो सावबायानो ओमफ्राय जाखांनानै सुनोसै होननानै आङो सावना होबाय आरो नै बोराया नादोंमोन नालाय जानोसै जोंहा नै रुटिजों र' गुदुं मा ओंख्रिया गुदुं गुसु जाथों लाबो बेना सुनुना गुसु जाबायना जादो दावराव फुंनिफ्रायनो रुटि दायो जाखांबाय ओमफ्राय आङो नै जिखौ सुफिनबाय आरोना जोंनाबो दैया फिल्टार नालाय गोबाव जालायलायो नेनांगौआनो मेचिनजों डाइरेक्ट होखानायबालाय स' दसेनो जागौमोन आरोना दैयानो आइरन दं नालाय जोंना बारा गैबावासै आइरना सोरनाबा जा आइरन दङ लोगोफोर आइरन थाबा नैबे प्लास्टारफोरा दंखलनि गाहायनि प्लास्टारफोरा गोजा जाजोबगौमोन आरोना जोंना आइरना खम आरोना ओमफ्राय थेवब्लाबो जोङो सरनायजों सुयो नालाय सरनायजोंनो सुबाय थायो आरोना दंखलजों सुफेरा नालाय मोजां मोना आरो नै दायो सुखांसै लोगोफोर बाल्थिं थामखायो थैखाबाय ओमफ्राय नै दायो जि सुखांबाय माखांबाय दुगैखांबाय ओमफ्राय दायो नै आङो सानसुनि थाखाय संबाय आरोना दहाय फुङाव आइ गुरनानै लायनाय नाया दहाय नुनाया बेजों ओमफ्राय आइया नाया एसेल'खाय नाथुरखौनो एसे होफादो होननानै आइया नाथुरखौ एसे होना होबाय आरोना ओमफ्राय आइया खान्थाल बेगरजों मैथाजों कुकाराव रुदोंमोन दायो आइया बेखौ सागासिनो सागंजों ओमफ्राय आङो नाखौ एवबाय आरोना ओमफ्राय जोंहा बायहेरायावसो संदों आरो न' सिंना गेस गैया नालाय ओंखायनो बायहेरायावनो संबाय आरो नाय आइया सेमब्र' होना होबाय लोगोफोर जानोसै जोंहा दिनै खान्थाल बेगरजों नाजों बरियानो दहाय जिरनाय बाबाया जिरखादों खान्थाल बेगरखौ जोंहा बाबायानो जिरबाय थाखायो खान्थाल बेगरखौ खान्थाल बेगर मैथा नाथुर ओमफ्रायो ना एसे लगायनाय आरोना नाथुरखौ संजोबासै जोंहा नानिनो लांनो नागिरदों आरोना गुवाहाटियाव जोंहाल' जाबाय थानाय जादों नालाय ओमफ्राय दाख्लैनिफ्रायनो साननै जाबाय आरो फोराननानै दोननाया मैयानिखौ फोरानजोबदोंआनो ओमफ्राय दिनैनिखौ एसे फोरानदों ओमफ्राय एसे बाव होबाय आरो नै जानोसैलाय जोंहा नै खान्थाल बेगरजों मैथा बरियानो बाबाया दहाय जिरबाय थाखादोंमोन खान्थाल बेगरखौ जा न'आव फैबाय उन्दुनो लिंबोलायबाय नै बिमाखौ ओंख्रिया मोनबाय ओमफ्राय ओंखाम जाननानै गारबोबाय आइया नायबाय गाइखेर साहा फुदुंदोंमोन आइयाबो स्राय लोंनानै फैबाय दहाय खरथासो जादों नालाय आङो ओंखाम उखैसोनाय मोननानै साहा लोंफाबाय आरो साहाखौथ' ओरैनोथ' लोंखाया आं बारा आइजों बाबाजोंल' लोंनाय जाखायो दिनै आरो ओंखाम उखैनाय मोननानै लोंफाबोबाय आङो ओमफ्राय बिहानाव लिंबोलायबाय आंखौ बादाम जानो होननानै जिरना होदोंमोन आं आरो जिरबावबाय आरो मासे सान्दुं गोसा दुंखो दायो अखासो हागोनदां नै जोमैया मारैबा जाथारदों थिग गैया अखा हानो हानाय मारैबाथाय बोथोरा सान्दुङा आयो गैला जिलांनोसै आङो ओंखारनोनो बालायलाय नाथुरखौ आइया माहाय फोरानदों रानिनो लांनो एसे फोरानबाय थागासिनो आरोना दामानि बारा जाथ'वाखै जिलांग्रोसै आं हाला सान्दुङा आयदै खामजोब्बाय बेबायदियाव माइ गायनांगौ थैबायलै आयो हाला जिलांग्रोसै आङो थैबायलै सान्दुङा सोरजिगिरि आयौ बुस्रोमजोब्बाय